समावहाय डक्टर लीलाधर ब्रह्म दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा गावनि देहायारि माखासे उसुबिदानि थाखाय बे समाव गुवाहाटी दंफैयो आरो गुवाहाटीयाव थानाय बे जायगायावनो जोङो बाथौ बिमुंसार जानाय बिथांनि सावस्रि देहानि सायाव माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय फैदों आरो जों बे समाव दं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा डक्टर लीलाधर ब्रह्म दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथांनि सायाव बिथाङा मा बुंनो नागिरदों एसे खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बाथौ बिमुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि मानव गिदिर डक्टर लीलाधर ब्रह्म सारा थांनाय 2 फेब्रुवारि रहमान हस्पिटालाव एडमिट जानानै दङमोन आरो बेवहाय माखासे जिल्ला आफाद दुलाराय बाथौ गौथुमजों गोबां बे समाव एडमिट जाना थानाय समाव खौरां मोननाय लोगो लोगो खौरां लादोंमोन नाथाय कभिडनि थाखाय बेवहाय हाबनो हायाखैमोन बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै जिल्ला आफादफोरखौ बे समाव आरज गाबनो नायजों लोगोसे सारनि सावस्रिया मोजां लामा फारसे फैफिननायनि थाखाय आरज गाबनो खावलायदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे दिनै गुवाहाटीयाव थानाय फंबाय गिरिधर ब्रह्म बिथांनि डक्टर बिथाङाबो बेवहाय साननैसो जिरायथ'दों आरो बेवहायनो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै गासै जिल्ला आफादजों लोगोसे बियाब आफाद गामि आफादफोरा दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरिनि सावस्रिया मोजां फारसे फैफिननो हाथों थाबैनो बेनि थाखाय थानसालियाव आरज गाबनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायदों बे समाव सारनि दा नैबे समाव सावस्रिया एसे लोरबाङै दङ थाबैनो मोजांनि लामा फारसे फैफिननायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायदों आरो लोगोसे गुवाहाटीयाव थानाय गाहाय थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेवहायबो आरजनि हाबाफारि लानाय जागोन आरो बेखौ जोङो खालारखौ दिनैनि समाव फोसावनो सानाखै जों बे साननैनि गेजेरावनो सारनि सावस्रिया मोजां फारसे फैफिननायनि आरजनि हाबाफारिखौ लागोन बे समाव बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम आं फोरमायनो हरदों बे समाव डक्टर लीलाधर ब्रह्म जिहेतुके सावस्रि देहाया एसे लोरबां जाना दं बे समाव बेनिफ्राय साबसिन चिकित्सानि बेबस्थानि थाखाय बेबायदि माबाफोर साननाय बाथ्रा नोंथां फोरमायनो सानदों नामा जों माखासे समाव जोङो बेखौबो सिन्था खालामनाय जादों आङो बिटिसि गभर्नमेन्टजोंबो सावरायदोंमोन जे बेनिख्रुइ मोजांसिन देहा फाहामसालियाव जोङो ट्रिटमेन्ट होनो थाखाय माबाफोर राहा दंना गैया दिनै दुलाराय बाथौ गौथुमा राष्ट्रीय संस्था सेबक जन कल्याण समितिनि मोनसे माहारियारि बान्था बिथांमोना होनो फोसावनाय लेखायै आं महाराष्ट्र मुम्बाइसिम थांदोंमोन आरो बेवहायनो थांनाय 18 फेब्रुवारियाव थांदोंमोन बेनिखायनो बे हाबाफारिखौ बबेयाव मा लांगोन बेखौ थिग खालामनो हायाखैमोन नाथाय दिनै गुवाहाटी फारसे फैफिनबाय बेनिखायनो जों नैबे साननैनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि केबिनेट पर्यायाव सावरायनानै जोङो सारखौ बबे राहाजों बबे सावस्रि बिफानाव जोङो सावरायनानै मा राहाजों जोङो मोजां मेडिकेलाव जोङो बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो हायो बिनि सायाव गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो जों गावबो केबिनेट पर्यायाव सावरायनानै बिनि थिरांथाखौ लागोन